खुलुमबाय बयखौबो जोंनि बे डिडि बड' बयस इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। हेलौ लोगोफोर, जों दिनै बाक्सानिफ्राय भुटान रायजोसिम थांगासिनो। नै दा जों भुटानसिम थांनो थाखाय ओंखारबाय। नै लोगोफोर, नोंथांमोना नायना लादो, नै इन्डु भुटान बर्डारा बेनिफ्राय 9 किल'मिटार गोजानसै, बारा गोजान गैला, मोनहैसिगोन जोङो, दसे उनाव मोनहैगोन जोङो। लामाया एसे गोजौ गोजौ जालांगासिनो। जों दसे समनि उनावनो जोंनि फाइनाल डेस्टिनेसनसिम सौहैनोसै। बेयाव फैना जोबोद मोजां मोनदों। साबासं देन्जार नुदोंना, बा गोजांलायदों लोगोफोर।
नायबाय थादो जों मोनबाय नै बर्डारखौ मोनबाय नै लोगोफोर नायदो बेनो लकडाउन थाखाय बारनो होआ दा बेखौ नायदो फर्सफोराबो खाथियावनो दंखाजोबो जेन माबा मोनसे जायोबाथाय बेनिफ्राय एक्सन लायो बेयाव थाबनो नैबे क्वारन्टाइन डकुमेन्ट्स बक्स Welcome to India. नै नायना ला लोगोफोर दैमाया खामार दैसा बे खामार दैसानि ब्रिजआव दंफैयो जों दा जानाय ब्रिजआव I'm falling in love. You're feeling something, yeah. You cannot control. Just in time you came and you changed all my perspective. Just in time you came and I love it. I love it. It's so great to have in my life. Make me feel so lucky, yeah. It's so great to have in my life. Make me feel so lucky, yeah. Feel so lucky, yeah. Feel so lucky, yeah. Feel so lucky, yeah. Lucky, नै लोगोफोर जों न'आव सफैनोसै सानाबो हाबबाय नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबावा yeah.